खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि मोननै रायजोसभा मासियाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआ कनार पुरकाइखौ बिजेपिनि बिजाथि महरै फोसावखांनायनि उनावनो जानो गोनां रायजोसभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय एजेपि एबा असम गण परिषदनि बिजाथि महरै एजेपिनि बारग' मिरुआरि मन्त्रि वीरेन्द्र प्रसाद बैश्यखौ एजेपिआ बिजाथि महरै फोसावबाय। बांलादेशनि सन्देहजों गलाघाटआव 4 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बांलादेशनि सन्देहआव गलाघाटनि काथकटियाराव सानै बिमा फिसाज्ला आरो हबिबुर रहमानजों लोगोसे फातिमा बेगमखौ हमनानै थानायाव लाबोयो। हमजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय 4 सुबुंखौ पुलिसआ हरनि 2 बाजिसोआव न'निफ्राय गारियाव दिखांनानै लाबोदोंमोन। नाथाय बे थानायाव लाबोनाय समनिफ्रायनो 16-17 सान बारलांब्लाबो नाथाय दिनैसिम जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। पुलिसआ बिनाय गासिबो फोरमान बिलाइफोरखौ होदोंब्लाबो नाथाय बिसोरनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बेखायनो हमजानाय 4 सुबुंफोरखौ हगारनानै होफिननो थाखाय पुलिसखौ खावलायदों नखरनि सोद्रोमाफ्रा। गुवाहाटी रुपनगर ओनसोलाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जायगाखौ मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बे रुपनगर ओनसोलाव थांनाय रबिबाराव हरनि समाव सासे मनेस्वर राजबंसि मुंनि सुबुङा हा गिसिखानायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे जिउ खहा जानाय नखरनो आसाम सोरखारनिफ्राय 4 लाख रां अनसुंथाइ होदों। ईद फोरबोनि मुङाव गोसोआव रंजानाय लानानै बेरायनो थांनाय सासे सुबुङा न'आव गिदिंनानै फैफिनाखैसै। मिथिनो हानाय बादिब्ला जाहिदुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा ईद फोरबोनि मुङै न'निफ्राय बेरायग्लांनो थाखाय बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। नाथाय हरखाबै काछारनि बरखला मासिपुर बागिचायाव गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावलायनाय जायो जेराव जाब्रबथायजों जाहिदुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जायो। जाथाय जानाय लोगो लोगोनो जाहिदुल इस्लामखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। हजायाव आयेन बेरेखा मोसौ बेदर बोखांनो हानाय जाथाया हजायाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। ओनसोलनि हिन्दु थागिबि सुबुंफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै लामायाव ओंखारबोनानै गोख्रोङै सोमावसारदों। बे सोमावसारग्राफोर आरो पुलिसनि गेजेराव गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बादिब्ला ईदनि रंजानाय सानखालिनो हजाइनि लामायाव मोसौ बेदर बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानैनो हजाइनि हिन्दु सुबुंफोरनि गेजेराव थांनाय सनिबारनिफ्रायनो हारिनि सायाव रागा जोंनाय थासारिया सोमजिदोंमोन। बे जाथायखौनो लानानै माखासे हिन्दु सुबुंफोरा जयै लोगो नांनानै लामायाव ओंखारबोनानै सोमावसारनायजों लोगोसे मोसौ बुथारनायखौ बन्द' खालामहोनानै गोख्रों सोमावसारदों। बे दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिखौ सामलायनो नाजायो आरो बेजों लोगोसे सासे आमिर हुसेन मुंनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फैगौ 12 जुनाव आसामाव फैगोन हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ। गुवाहाटीआव जानो गोनां श्रीमन्त शंकरदेव बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जागोन बे बान्था राननाय हाबाफारिया। आसामाव दासान्दि आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरनि हेंथायै अपारेशन रायजोआव बांलादेशि सुबुंफोरखौ नागिरनानै पुलिस बिफाना अपारेशन सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो आसामाव सासेबो बांलादेशि थाहोनाय जानाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै सिमा बारनानै हाबसनफैनाय बांलादेशिफोरनि हेंथायै बे आयेन बेरेखायै सोलिनाय अपारेशना रायजोआव गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोलिगोन। आसामनिफ्राय बांलादेशिफोरखौ जेरैखि जाया दैथाय हरफिननाय जागोन आरो बांलादेशि अपारेशननि हेंथायै गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा लामायाव सोमावसारनानै जेबो मुलाम्फा गैया आरो बांलादेशि होननानै सिनायथियोब्ला आसामाव थानायनि सोंथियानो फैया। बिजिरसालिनि नेमखान्थिनि गेजेरजों बांलादेशिफोरखौ होखारहरफिननाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कक्राझार जिल्ला कारिगाव माइगंफुरि गामिनि जाफुं बसुमतारी मुंनि सासे फरायसाया गोमानानै दङ। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला जाफुं बसुमतारीया बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि 9 थाखोनि फरायसामोन आरो बिखौ बिमा-बिफाया हस्टेलाव दोनदोंमोन। बे हस्टेलनिफ्रायनो गोमानानै दङ जाफुं बसुमतारी मुंनि सासे फरायसाया। सावगारियाव नुनाय जाफुं बसुमतारीखौ बहाबा नुयोब्ला नखरनो फोरमायहरनो थाखाय 8761896308 बे जानबुं नम्बरखौ फोसावदों। श्रीभूमियाव रामकृष्ण केनायरबन्द साहा बागान ओनसोलाव बिमानि मेगन सिगाङावनो सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बिमाया फिसाज्लाखौ दुगैहोबाय थानाय समावनो हरखाब साखाथियाव थानाय फांसे दंफांनि दालाइया जेबो बारहुंखा गैयाबालानो बायसिनानै गोग्लैनाया फिसाज्लानि खर'आव गोग्लैसिननायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जायो। जाथाय जानाय लोगो लोगो साखाथिनि सोरखारि देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय गोब्राबैनो जोखोम जानायनि जाहोनाव सिलचर मेडिकेल कलेजाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव अबथिरायै जिउ खहा जायो।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।